आरो एकटा जन्म खालामबासो मदन फाग्ला जागोन नामा नोङो बिफा हो फाग्ला जागोन नामा खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग सावरायनायखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजेव जे फगमारनाय महर लानसिनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फुरा जोबोर सिनाय होलांबाय जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय दिनै मासुलिलि बरायाखै दे एकदम मैला मैलि स' दुगैनानैसो नोंथांमोनखौ बरायदों आरोना मैया जास्ट लुसुनायल'मोन आरोना खराथ' दाख्लै लिरदों थ' न' खर' मर' लोबाखै एकदम साफा गोथारैसो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरोना ओरैबादि हेस्टेसा खामानि फुङाव माने थाब सिखारख'नो हाया आङो 6टासोआवहाय दाउ गन्द्रा खेवनानैहाय एकदम गुसुना आरो रावबो सिखारा मा खालामनो न' सिङाव हाबनानै थाफिनबाथाय एकदम 7टा 7:30 जानो नागिरो आरोना दो थांबाथाय आरो मोनला आंखौ ओरैबादि अबस्था जागासिनो दङ ओरैबादि अखा नालाय एकदम अखा माने अखा बादि निहिर आरोना थ' बेनि गेजेरजोंबाबो स्र' स्राय फुंनि ब्रेकफास्ट जाखांनानै आं अमा थमा आदार होनानै मैयानि जौ मावनाय दोक्सि दोग्ला अमानि ओंखाम संनाय दोक्सि दोग्ला मानदेस्रांनानै फोराननानै सक सखा खालामनानै देहाखौबो स्र' खालामनानै दा आं मन्दिराव हाबना आखायाव लाबाय आरोना एकदम हां थोनो थोनो सोनाबो टाइमा मालाबानो माला मा जालांखो आं मोनथिला आरोना 10टासो बारलांबाय खोमा टाइमखौनो नायाखै थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग सावरायनाय मा मा शेयार खालामलांनो हायो जोंना टंलायाव आलासि जाहैनाय सानै सुबुङा बिबै फिसौआ फैगोनदां दिनै आरोना मोजाङैनो रायलायनो मोनाखै आरोना आङो बिफाया दिनै गाखोसिगोन बिसोरो होनना बुंदोंमोन दहाय फुङावनो दा फैबा फैथोंसै फैयाबा फैया गावसोर सानजों दंसै आरोना आं आंनि हाबाफारिखौ कन्टिनिउ खालामसै सोनाफोर आयै आं फिसाया गावनि लोगोफोर फैनायखाय सियार रोगानानै होलायथारबाय आरोना न' नोंहाबो लांदो न' जिरायदों अबाय जिरायगोन मा अबाय आमा अबाय जिरायगोन सोना नै आबैनि फुलखौ खानो नाङा दे आरो फुलखौ सिफायनो नाङा थैथारगोनहाय आबैजों उदगाम खानाङा दे सोना होलाय उदगाम होलाय आबौआ गारि लाबोनो नागिरदों गेसखौ सोलायफिनांसिगोन आरोना ओइ आयंमोननि सोलानानै फैदों फाला बदल आरो एखमबा बिस्रा जोंनाव लांफैथ'यो एखमबा जोंहा बिसिनाव सुबिदा उसुबिदा होलाय सना होरो सासेया नुवाखै दे रायजोफोर बोरो एरना होनो आथिंखौ ओरै बाथा बेसे आंबा लायखांबाय माबाव जागोन ना जाया होनबाय थादों जायो स्कुटिया हाबा जोंनाबो बिदि लांदाङाव आरोना थ' सिलायाव गेलेनो थ' बाबाया दा गेस लायदों थ' सिलायाव गेलेनो थ' सिलायाव जा सियार बोथ्रोदनानै होगासिनो आरोना नै सिलायाव गेले दे इयावनो गेले दे दैयाव थांनाङा आंखि नोंसोरखौ डिउटि होनो सोलाबगोन आयै भगबान माने आंबो साथि बाथि लागायखांबाय आरोना एबार आरो माथो दंबावो लेडिसनि हाबाफारि आंनि केबिनाव हाबनोसै आङो दै गिलासे गुल होननानै केबिनाव हाबनोसै सोनाफोर उफाय गैया आदाराबो ओमफ्राय नै जाला बुद्रु आरोना बिफा दं नालाय हा गेलेखांबाय नोङो दे जिरायदो आं चक'जों गाइखेर होनोसै बेखौ फाजा एवगोन आङो ओमफ्राय नै बेखौ फुलकबि आलु टमेट' देहाय दे दा गेलेबावगोन दा फैगोन र' दा फैबावगोन ओंखाम ओंख्रिबाय नालाय थांबाय बिसोरो बेखौनो संगोन आरोना आङो ओमफ्राय आरो नोंथांमोनखौथ' मा थगायनो दाख्लैनि ना गिदिर लाबोनाया दंबावो आरोना इयो कयेक थुग्रासो दंबावो बेखौबो होगोन ओमफ्राय मा होनो मैया सबायजों जादोंमोन ना ओमफ्राय मोनायाव ओंखामानो जायासै जों सानैबो बिदिसै आरोना माने एथ' देदेरनानै जाबायना ओंखाम थोबफासेबो जायासै गाइखेरनि साहा 9 कापसो लोंनानै थादों आरोना आङो ओमफ्राय बिथाङाथ' जेबो जायाखिसै ओमफ्राय ओंखायनो नाया आरो दंबावो लागावनोसै एबारना लाबो मानोथो नों गुगु गागा लांनाय आयै सेस गाग्लिजोब्बाय नै भगबान थ' नोंसोरखि जिरायनानै थाग्रा मानसिहाय अयनायनो नोंसोरनो गाखोदों माथो फैदो फै फुगारगोन आं फै मानो थगायो गथ'खौ जै सिखारदों बिफाजोंनो आरोना ओमफ्राय दसे सम बे लोगोफोर फैनायावसो एसे खारग'नो हादों नङाबा रेहाय गैयामोन ओरैबायदि खालामदों बिफाया नों बिफाखौ मोजां मोनथारो मा बिफाखौ मोजां मोनथारो आंजोंबो थाथ'नो हायोना आरोलाय गाखोना नाहरबाय दङ सुदों बैलाय सुदों आं सहायनो हाला आरो एकटा जन्म दिबा লাগে নাকি हा
गोदोलाय सानाबो नोंसिना आंलाय मावग्राखौ नुनो मोनो नोंगौ नोंसिना मेथाइला नोंगौ मालायनि गथ'फ्रा बारा बिफाजों थाया खोमा जोंना बिदायाबो आगोलाव जै बिफा सेङागौ माने हरबाय थागोन ना आरायसि मोनालाव थानो मोनोमोन हो आरायसि मोनाव थानो मोनथारामोन ना नोंहासो मा सागानानै लादों खामानियाबो गैया बिसिनाव थाया बिमाखौ अनदोंना सना बिमाजों बेसेबां थाबाय थानो लाबाय था बे मास्टार नाय माने मास्टार बानां एते दिन होनदो एते टमेट' दाव दिन ओइ जे लयसे तिनटा लयसे एते दिन बेखौनो होनदो नोङो आरो एकटा जन्म करबालागोसो होनबावदों फाग्ला जागोन नामा नोङो बिफा हो फाग्ला जागोन नामा हो दहाय जा मोजां बुङोब्रा इयो आरो एकटा जन्म करबालागोसो माने सहायनो हाला आरो ओरैबादि खिथु औवा थसे दाननो थांदों बेयावबो हाबफागोन सेरावबो नेनाय नङा ओंख्रिया आंना ओमफ्राय जारौ मारौ मोनबाय आरोना खालि नै दुन्दिया मुथासे हरनांसिगौल' एकदम मोदोमफ्रु जाबाय भाग्य मोजां मायाबो नाखौ मोनजागासिनो आरोना सनिसो बारा गैलामोन जों जाजोब्बायमोन नालाय ओमफ्राय बुथुवा चालु जागासिनो दं फटाफट मावनोसै आङो सानसु दैदेनथारबाय आरोना ओमफ्राय जों जाखांनानै स्र' जाजोब्बाय आरोना ओमफ्राय ओरैबादि दा बावैसो गोसोखांबाय आङो दिनै माया मिरामिस आरोना बे नाजों फुलकबि होनायखौथ' जाफैनाय नङा महा समस्या लगे दालि रुबावबाय आङो नै बासन बरतन सुखांनानैहाय ओमफ्राय ओंखामाबो दहाय लाफाखायाखैमोन बिसोरनो दा सफैबाथाय गुदुं अर लगायना होनोसै मा जाबाय थादों ओमफ्राय ओरै रोहो अर लगायलायबाय नों दुगैनो ना मानो बेजों हो इसोरबो आथिं आखाइ सुनो नांगोन इसोरनोबो आरो दहायसोथ' गसक मानसिजों दा एकदम लेथ्रा हांगार खालामफिनसैलाय आरोना फुंनिफ्राय मोनासिम मा खालामबाय थायो बियो बिफाजों आयौ जानला आं हाला फैबाव आरो न'आव ना मा होनो नोङो नै नानि बिफाखौ एसे सान्थिदो मबाइलखौ मोनबाबो ओमफ्राय बिफाखौबो नांबाय थागौ जेबो खामानि मोनासै नोङो हो जेबो खामानि मोनासै जेबो खामानि मोनासै बेफोर जाहैबाय दा आंनि साननि अबस्था बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायबाय आङो बेनिफ्रायहाय मा होनो आंनि मोनानि हालादखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनो आं सुनाफोर महा सान्थि गैया आरोना एसे नायलांसै नोंथांमोना नुबायना सुनाफोर माबायदि दा माने बुहुत खम जालांगासिनो दं बुस्थुआ मालाबा एसे मेंसिननानै ना मानोथाय ना बोरैबा उन्दुनानै बोरैबा जायो ना मायोथाय गर'रो आरोना ओमफ्राय बेथ' बुहुत खम सावोमोन मालाबाथ' जा एकदम बिदि होनलायो आरोना बोरैबा थाबथागौलायनाय आंहासो हांखौ माबा थाबथानाय बायदि मोनलायो आरोना ओमफ्राय आं मालाबा गन्थंफोरखौ नारना हरो मालाबा मानसिखौ नारो उफाय गैया सुनाफोर खिन्थु दा बुहुत खम आरोना सिगाङाव आरो बांसिनबावमोन ओमफ्राय सानावबो बिदिनो एकदम ओरैनो आरोना लुखु लाखा गथ'जों गथायजोंनो माने गोजांस्राहोनो खामानि एराबो मायाबो 3टा 4टा जालाङो ओरैनो जायै लोङैनो जानाय लोंनाय खामानि बेनो आरो जेबो गैया बेनिफ्राय आरो नै मोनायावबो सम बिदि खखर खाखार होनबाथाय नों हागोन नामा जिखिया जादोला सुनाफोर बेफोर सोलिबाय थासिगोन मोजां मस्ति सुखु दुखु कबि खुसि कबि गेमनि गेजेरजोंहाय बेखौनो फिसा ब्लग बानायनानै नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय आङो थ' सफैथ'वाखै बिबै फिसौआ दा सफैथोंसै दहायनो बङाइगाव सफैबाय होनदोंमोन सानै मानसिया ओमफ्राय सफैसिगोन बिसोर लासैनो सफैसिगोन आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच